खुलुमबाय रायजोफोर आं मोनसे सुंद' सल' लानानै फैलायबाय। बे सल'आनो जादों लाबारि माहाजोननि दाहोनाफोरनि सल'। लाबारि माहाजोन आरो दाहोनाफोरनि सल' आरोखि। बे सल'आ माने बिराद गिदिर माहाजोनमोन आरो लाबारि माहाजोना। फिसाइया थैजाबाय, गथ' सानै थालांबाय आरो। फिसाइ थैजानानै गथ' सानै थालांबाय, दाहोनाफोर साब्रै लायो आरो बियो। दाहोनाफोर साब्रै लायो नालाय बिदिनो बिराद माने गायो फुयो, हा बिराद बुरजा दं, बारि बागान दं, गय बागान दं, मा जानो मा लोंनो आरोखि। फिसालाफ्रा देर दोखोन बारा गिदिर नङा, बिदिनो 10 बोसोर 8 बोसोर बेबायदि आरोखि फिसाला सानैबो। दाना बे समाव जानो गैयै निखावरिफ्राथ' बिराद दङना, आरो माहाजोन मालाय मा जानो माने बिदिनो गोदो बिहारिफ्रा माने गामि गामि माइ दरथा, फाथो दरथा, गय दरथा, थाखा सुद बेबायदि होयोमोन आरो गोदो बिहारिफ्रा। बेबायदिनो गामि गामि हाबनानै माने सुद होयोमोन आरो। ओमफ्राय बिदिनो दैलांबाथाय साथा होफैनोसै, साथा गंसेयाव माइ महनसे हरनांगौ आरो बेबायदिमोन आरो। दाना लाबारि माहाजोना मा खालामबाय, सासे माहाजोन बिहारिनाव माने बेबो थाखा दरथा लाबाय आरोखि। थोआ माहाजोन मालाय मा जानो, थाखा दरथा लाबाय आरो। दा थाखा दरथा लाबाय नालाय बिदिनो हरो लायो, गय बागाननि दरथा लायो हरो, बेबायदिनो आरोखि फाथो माइनि दरथा लायो हरो। बिराद मोजां खाथेर जाबाय आरो। ओमफ्राय बे बिहारिफोरखौ गोदो एखेबारे बिदिनो थाखा दरथा माइ दरथा होयो नालाय बयबो मोजां मोनजोबो आरो, मोजां मोनजोबो। दा मोजां मोनबाय नालाय दा बियो ओरैबायदि खालामबाय, बे बिहारिया जौबो लोङो आरो, जौखौ लोंसोगारो। दाना एखेबारे बे मा खालामबाय, लाबारि माहाजोना दिनैबो जौ हैदाव गाबोनबो जौ हैदाव बेबायदि खालामो आरोखि बियो। फिसाइ गैया जाबाय नालाय जौ हैदाव खालामबाय आरोखि। बिहारि माहाजोन जाहैबाय। दाना मा खालामबाय, जुमाया संहोयो, दाहोना रुवाथिखौ संहोयो। दाहोना रुवाथिखौ संहोनानै बिदिनो जौखौ सङो, सावो, लाङो आरो। दाहोनाफ्रा नुनायल' जायो, रुवाथिफ्रा नुनायल' जायो, माने जौखौनो एसेबो मोनलोङा आरोखि, बिदैबो गोरानबो मोनलोङा आरोखि। बिदिनो जुमाय सोनाय समाव अफ्रिखौ एसे एफा मोनजायो आरोखि। दाना जौखौ संनोसै, संनानै मावनानै बेनोसो जौखौ लावखार गथ'नो हैहोयो आरो, लावखार गथ'नो हैहोयो। दाना दाहोना रुवाथिफ्रा बिराद दुखु मोनबाय आरो, रागा जोंबाय। दाहोनाफ्राथ' बेस्राफोर लोंनो लुबैयोना, खामानि मावनाय, खदाल जावनाय, हालेवनाय, बिसोरबो दाहोनाफ्राबो लुबैयोना लोंनो। एसे खमसे खम खापसे खापनै होब्लाबो जायो आरोखि। दाहोना रुवाथिफोरनो होआ, एसेबो होआ। बे अफ्रि जानाय समाव, अफ्रि सोनाय समावल' एसे अफ्रिखौ मोनजायो आरो, होआ। दाना दाहोना रुवाथिफ्रा बिराद रागा जोंबाय आरोखि, बे माहाजोनखौ, लाबारि माहाजोनखौ बिराद रागा जोंबाय। मा इसिबां गाज्रि आखल बियो, फिसाइ गैयिखाय बे बिहारि हौवानोल' जौखौ हैहोयो, संनाय समाव मावनाय समाव जोंहा, ओमफ्राय हैनायाव गावहा। खमसे खमथ' एसे हो ओरै होननानै बिसोरो बिराद दुखु मोनलायलायबाय आरोखि, बिराद दुखु मोनबाय। दाना मा खालामबाय, दाहोनाफ्रा सानसेखालि रायलायबाय आरोखि, देख जों जौखौ सङो मावो दाङो ओमफ्राय जोंनो होआ, साला गावनि फिसाइ गोसोथोनाय बिहारिनोल' हैयो, होमबा जोङो ओरैनो नायनायल' जायो, खमसे खम जोंनोबोथ' एसे होआ। दाना मा खालामबाय, दाहोनाफ्रा सानसेखालि लावखारखौ बुंबाय आरोखि, ओइ उमुक थेफ्रा, नोङो ओरै खालाम दे, जेला जौखौ नोंखौ हैनो थोनो ससपेनाव सोनानै, जेला ससपेनाव सोनानै हैनो थोनो होमब्ला जोंनि हालेवनाय थोङै लां दे, जों जेराव हालेवदों बेयाव लां जौखौ, डाइरेक्ट नोङो दाहैग्रो दे, बे बिहारि मालिकनो दाहैग्रो आरोखि, नोङो जों हालेवनायाव लानानै थांग्रो ओरै होननानै बुंबाय आरोखि। दे
जाबाय आरोखि लावखार गथ'आ दे हैगोन ओरै होनबाय आरो दाना बिदिनो जौआ हैनांसिगौ आरो मावखांबाय रुवाथिफ्रा मावखांनानै दाना हैनोसै होननानै ससपेनाव जौखौ ससपेनसे सोबाय आरो दाना लावखारखौ गाबज्रिहरबाय ओइ थेफ्रा नोङो नै जौआ हैदो थां मालिकनो ओरै जाबाय आरो जौआ हैदो खिन्थु थेफ्रा नायगासिनो दंखायो सामफ्रोमबो नायगासिनो दंखायो बे माहाजोनजों निस्सय बियो गोसो थोलायो न'आव फैबाबो बिसोरो सिरि रायलायो आरो हजों थांबाबो थाब फैया गाव आं मना लाग्रा जानानै आंहा बाहेरायाव थानाङो बेबायदि रागा जोंखानाय आरोखि बिहा तखननाखि थेफ्रा लावखारा दे नोंसोर एवनायाव लानानै थांगोन आं जाखाबाय आरो नोंसोर एवना लानानै थांखागोन आं ओरै होनखाबाय आरोखि औ दाना जौखौथ' थोनबाय थेफ्राखौ गाबज्रिहरनानै थेफ्रानो जौखौ हरबाय थां माहाजोननो हैदो जौआ मोजां लांना हैदे ओरै जाबाय औ तखननाखि थेफ्रा लावखारा सानखाबाय र' नों आंखौ सब समाय जौ हैनो थोनो साला थांलाय फैलाय आंहा सब समाय खस्थ' नायनो आं नोंखौ लाबारि माहाजोन ओरै सानखाबाय आंबो दाहोनाफोरनोसो हैखागोन जौखौ ओरै जाखाबाय आरो दाना मा खालामबाय बियो माहाजोननो हैयालासे लावखार दाहोनाफोर लावखारफोरनो हैबाय आरो माबानो दाहोनाफोरनो हैबाय दाहोनाफ्राथ' हालेवगासिनो दं बेयावनो गाबज्रिना हैबाय ओइ आदामोन नै आंखौ जौ हैनो थोनदों आं जौखौ लाबोबाय जाबाय आरोखि जौखौ लाबोबाय आं हाब हामथारबाय दे नोङो जौखौ जोंनिथिङै लाबोबायबा हामथारबाय बिराद मोजां जाबाय एखेबारे मा खालामबाय बिसोरो हालेवनायखौ मोसौखौ दोनथ'नानै लावखार सानैबो माहाजोन सानै दाहोना सानैबो लोंबाय आरो माखासे लोंबाय दाहोना सानैबो लोंबाय ओरैनो हालेवनाय मेंखानायखा लोंबाय लोंनानै मा खालामबाय बिसोरो जौआथ' जामबायना जौआ खाबथाम खाब्रै जामबाय जौआथ' जास्रोबायबो दाना मा खालामबाय जौआथ' खम हैयोब्ला माहाजोन बुरैया माने आंखौ रागा जोंगोन लाबारि माहाजोना दाना मा खालामबावनांगौ जाबाय आरोखि लावखारा तखननाखि दाहोनाफ्रा बुंबाय र' बेखौ जों खायदा खालामगोन जाबाय आरो हाब मा खायदा खालामनो आदामोन जाबाय आरोखि औ बेबायदि होनबाय आरो मा खायदा खालामनो आदामोन ओरै जाबाय है नों जेबो दा खोन्थाल' खुनु दिन माहाजोन बुरैनो लाबारि माहाजोननो दा खोन्था जोंबो खोन्थाया आरोखि दे ओरै होनबाय आरोखि दे आं खोन्थाया सट आं खोन्थाया जाबाय आरोखि लावखाराबो तखननाखि दाहोनाफ्रा बुंबाय दे होमबालाय नोंबो एसे आंबो एसे बयबो हासुदेर दिनै जौखौ हासुसननोसै दाना हासुबाय दाहोना सानैबो हासुनाय दाहोना बोराय हासुनाय सानैबो हासुबाय आरोखि बिसोरो बेबो हासुबाय जेरै माहाजोन बुरैया जौखौ हरदों बेबादिनो समान भर्ति जाफिनबाय आरो जौआथ' समान जाफिनबाय हासुसनबाय दाना हैदो थां माहाजोननो बिहारि माहाजोननो हैदो थां जाबाय आरो दाना बिहारि माहाजोननो लावखारा हैबाय हैनानै एखेबारे माहाजोन नै जोंना जौ हरदों जाबाय आरोखि दे हामबाय जौखौ लाबोबायबा हामबाय र' आं दा आरामसे बेदर एवनानै आराम लोंनोसै जाबाय आरोखि बिहारि बोराया आं दा आराम लोंनोसै जाबाय आरोखि थां नों थांदो नैबे 10 थाखाखौ नों मेथाइ जालांदो जौ होफैनायनि न' लांदो दे जाबाय 10 थाखा हरनानै बेखौनो मेथाइ जाबोबाय दाना बिहारिया मा खालामबाय बिहारि माहाजोना एखेबारे बोरमा बेदर एवलायनानै एखेबारे बिराद परिस्कार एवनानै टेबोलाव बेदरखौ लानानै काप लानानै जौखौ लोंनोसै आरो जेला माने जौखौ लुनानै लोंनायो होमबा मा हासुदै मोनामो दिनैलाय जौआथ' हासुदै मोनामथारबाय हाब गामाखालि बेबायदि हरा दिनै मानो हासुदै मोनामखो ना आंखौ रागा जोंदों नामा रागा जोंनानैसो बेबायदि हरबाय नामा ना माबा मोनसे दाय जाबाय नामा ओरै सानबाय दाना बेदरबो एवखाना ना जौखौबो लोङाबालाय थाथावगौ ना बेदरखौ गारनांगौ ओरैबायदि जाबाय आरो औ
बेबायदि जाबाय आरो दाना एखेबारे खुनुरुखुम बियो बेदरखौ जानांबाबो माने हां लायालासे जौखौ लोंबाय आरोखि बियो मोनामो बिराद मोनामबाय बोराय दाहोना हासुनाय थेवबो एखेबारे मोनामनायखौ लानांबाबो माने बेदरजों बियो लोंबाय आरोखि खाबथाम खाब्रैसो लोंबाय फेबाय बियो आरामसे फेबाय दाना मा जाहैबाय माहाजोन बुरिया थांगौ आरोखि लासै लासै थांगौ थांनानै एखेबारे लाबारि माहाजोना थांगौ नालाय थाङै थाङै बे बिहारि माहाजोनखौ गाबज्रिहैबाय माहाजोन मा खालामदों जाबाय मा खालामदों दिनैथ' बिराद गाज्रि मावना हरबाय नोङो मा जाखो जाबाय आरोखि लाबारि माहाजोना मा जाखो आं मा दाय मावखो जाबाय आरो तखननाखि हाब इसे मोजां बोरमा बेदर एवलायलायबाय आङो बोरमा बेदर एवनानै लालायलायनानै जौखौ लाबाय जौआ माबा हासुदै मोनामो हासुदैल' मोनामो बेबायदि मारै इसिबां अननाय जौ हरखो हासुदै मोनामनायखौनो आङो बोरमा बेदरखौ बोरै गारनो होननानै हासुदै मोनामनायखौ आं खाबनै खाबथाम लोंबाय बेबायदि हरनायाथ' मोजां जायाखिसै बेबादिबा आं नोंनो खाथेर खालामनाय नङा ओरै जाबाय आरोखि बियो हाब हासुदै मोनामनो आंथ' एखेबारे जोसा माइनि जौखौनो संनानै सावनानै हरदों माबोरै हासुदै मोनामनांगौ जाखो बोरै आसरित बिब्दि हासुदै मोनामनांगौ जाखो सानस' हायाखिसै आरोखि बियो बेबादि सिन्था जाबाय आरोखि तखननाखि माहाजोन बोराया दे आरो दिनैनिफ्राय बेबादि दाहरसै हासुदै मोनामनायखौ दाहर आंनो ओरै होननानै गिलु बालु हासुदै मोनामदों जाबाय आरोखि तखननाखि माहाजोन लाबारि माहाजोन बुरैया न'आव फैफिनबाय आरो न'आव फैफिननानै सिन्था जाबाय थाफैबाय हा मारै हासुदै मोनामनांगौ जाखो आं जोसा माइनि माइरंखौनो संनानै हरदों गोरान मावनानै माब्रै एखेबारे हासुदै मोनामनांगौ जाखो साननो हायाखिसै आरोखि बे सानबाबो साननो हायाखिसै दाना थिग थाक मा जालायबाय दाहोनाफ्रा सानैबो थांखुनि थाखाय दावराव जाबाय आरोखि बिसोरो थांखुनि थाखाय नांलायबाय नांलायबाय नालाय दाहोना सानैजों बिलु बालु नांलायबाय आरोखि बिसोर थांखु भाग मोनैनि माहाजोन बुरैया सानैनोबो भाग होयैनि नांलायबाय आरो दाना नांलायबाय नालाय गावसोरनो बुंबाय आरोखि साला नोंनो साला माहाजोननो जौ हैनायखौ साला लावखारनाव बिहरनानै नोंनो लोंनानै हासुनानै हरनाया नोंनो ओइ नोंलाय नोंबो हासुदोंना नोंबो हासुदों आंबो हासुदों जालायलायबाय आरोखि दाना हासुना हरनायखौथ' मोनथिबायना माहाजोन बुरैया लाबारिया मोनथिबाय होमब्ला नोंसोरसो हासुना हरदों नोंसोरसो बेबायदि आखल खालामदों हाब बिदिसो हाब सासे माहाजोननो जौ हरनायखौ नोंसोरो बेबायदि लोंसे लोंना हासुना हरनाय मा गियान जाखो नोंसोरखौ बिसार खालामनांगौ जाबाय आरोखि तखननाखि मा खालामबाय रायजो राजाखौ लेंथुमजोब्बाय गावब्रा सेक्रेटारि गासिखौबो लेंथुमजोबनानै बे दाहोना सानैखौ बिसार खालामबाय दाना गावब्रा सोंबाय नंमारगौना नङा नोंसिनि बे माहाजोन बुरैया बिहारि माहाजोननो जौ हरनायखौ हासुदोंना हासुवाखै नोंसोरलायनानै नंगौ जानांबाय आरोखि जोंनो जौखौनो होआ माहाजोन बुरैया जों सङो सावो हरो जों दाहोना रुवाथिनो खाबसे खाबनैबो होयैनि रागाव जों बेबादि लोंनानै हासुना हरदों जाबाय आरोखि हासुनानै हरदों जाबाय हाब नंमारगौसो होमब्लाथ' नोंसोरो जौआव बेबादि हासुनो मोनामोन लोंग्रा बुस्थु बेबायदि हासुना हरनो मोनामोन आरो बे बिहारि माहाजोना जोंनि गामि एखेबारे माइ दरथा फाथो दरथा गय दरथा होयो नोंसोर बेबायदि हासुना हरनायाथ' मोजां जायाखिसै दोखो दाहोनाफोरखौ बुबाय आरो दाहोनाफोरखौ बुनानै लावखारा उन्दैखाय बेखौ बुवाखिसै दाहोनाफोरखौ बुनानै मा खालामबाय बोसोरसे दाहोना थानायनि बेथनखौ बिसोरखौ माने बोसोरसे दाननानै खाथिनांबाय आरोखि बोसोरसे बिसोरो बे जौआव हासु सननायनि थाखायनो बोसोरसे बान्दा बैनांबाय आरोखि बिसोरो बेबादि जादों आरोखि खिन्थु अननाय जादों लाबारि माहाजोनाबो अननाय जादों दाहोना रुवाथिफोरा इसेबां जौ सङो मावो हरो
होमब्लाबो खाबसे खाबनै होयैनि थाखाय दाहोनाफ्रा बेबायदि खालामदों आरो बे अननाय जादों लाबारि माहाजोननि आखला बे अननाय जादों माने बिहा फिसाय गैलामोनथ' निस्सय बियो बि बिहारि हौवाखौ गोसोथोदोंमोन जानो हागौ आरोखि बियो गोसोथोनायखायनो माने बेबायदि आखल खालामदों आरोखि खिन्थु दाहोना रुवाथिनोथ' खमसे खम खाबसे खाबनै होनांगौमोन होआखै बे होयैनि थाखायनो बिसोरो जौआव लोंसे लोंना हासुसनना हरदों आरो दा बेयाव बिसोरो बुजाबायबो बुजासे बुजानानै बिसोरो बोसोरसे बान्दा फैनांबाय आरोखि रायजोफोर बे जाबाय गोदोनि लाबारि माहाजोन आरो दाहोनाफोरनि सल' गोजोन्थों।